हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअफोरखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों जिउनि सना। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों सानसुमा आरो पम्पी, लोगोसे को-आर्टिस्टआनो जादों समिता। लोगोफोर, बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि सिंगारानो जादों डन बसुमतारी। लोगोफोर, बे भिडिअनि कनसेप्ट, कोरिय'ग्राफि आरो डिरेक्सनानो जादों बिजय आरो प्रडिउसारानो जादों सानसुमा मुसाहारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों RM प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोसे बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेटनि बागै। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सिमां बायदि फैनानै। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों 3D बसुमतारी आरो रसबाला बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रदास सिंह चन्द्र बसुमतारी। लोगोफोर, बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नितामनि बर' आरो पुलाक बर'। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै, बिथांमोना ट्रेलारखौ आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना बिथांमोननि गुसुं ट्रेलारखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि डिरेक्सन आरो कोरिय'ग्राफिआनो जादों मानब लाभलि ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनानै लाहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों हिमालया प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।